जों 2 तारिख नभेम्बर 2023 बिसिआव जों कायसा जोंनि बबाग्रानि उद्योगे कायसा हजन बजन जों जामुं पान्दा खालाय दंलायगो जोंथ' साइमानो अबकाथिनि सिसिटि जों हिस्ट्रिकेल नि कायसा सामुं जों जतनो जोंनि दफाना दैयै जों बबाग्रा बिसा वाइसा ब माइचालायो हजन बजन खालायो अबन काथिनि लाइभ मुवा दंगो आपनो तिनि जों अर जोंनि 19 दफा नतै जोंनि अर हजन बजन नाय माइचालायनाय मालायनाय कक खालायनाय तिनि जों नुखा जोंनि बबाग्रा जे कक सामानि पुइला जाति उलो पार्टी जोंनि जाति जदिसि कराकनि हांखाय जोंनि जाति थामथाय हांखाय पार्टी हायनि कमाय थानाय जेकुनु पार्टी थांनाय फैनाय अंनाय किन्तु जोंनि दफा जोंनि जाति अब पार्मानेंट अब कुन दिनो पाइया आमनो बागै जों तिनि दफानो जों राग नांगौ जों थानसा नांगौ तै जों दफा बै दफा जों कथालाय नांगौ अब काहितिनि फेलोशिप अबनि दिन तिनि बनि बा बलाय कि तिनि बाखा तंथका तिनि बबाग्रा फाइ दंगो तिनि जों अबनो साइमानो जे तिनि बबाग्रा नेतृत्वे तिनि बररक तुरुक जों थानसाङै दंगो जों हामदा लाइमा फाइ दं तिनि बिसिंगो आबनो जों कायसा जों फनुक रिनाय जों सिवति तिनि दफागो तिनि अकरानो जों माने गोरै दंखा नमस्कार तिनि हिस्ट्री न पालाय जाया दंगो आबनो बागै जों तिनि अबनो साइमानो तिनि दफागो जों तिनि आगनि लाइबुमा आगनि जामुं दंमोन जों मातु मा रोगनाय बरजों उन्नति बाखायनाय आबनो बागै तिनि दफारक लाइखौ दुरबलंग दंखा जों साइमान कचार माजारो तिनि दफानि अकरानो जों माने गोरै जों साबनो बेसेबां जों माने बा गिरि हिंखाय तिनि क्लाबनि प्रेसिडेन्ट क्लाब सेक्रेटारि पार्टीनि सेक्रेटारि निनि प्रधान अब हारो जों बेसेबां माने किन्तु अब तो ठीक न किन्तु फेबा तिनि दफागो जों तिनि अकरानो जों तिनि हदा अकरा दंगो कासको दंगो राय दंगो जों जतनो मानना दरकार किन्तु कचारो जों साइमानो तिनि गोबां पलिटिकल पार्टी आंबो मुंखलिया तिनि दफानो नष्ट खायना बागै तिनि जामुं नमुं लाइबुमानो माना बागै देस्ट्रय खायना बागै प्रसेस चालावखा आउन बागै जों तिनि अबनो बामान संनाय जों तिनि लाइबुमानो जों मातुइ दुलनाय तिनि दफानो जों मा हामजांनाय तै तिनि सिटिनो जों राग मातु सानाय अब बागै आं तिनि अबनो तिनि बेलाय दंथगो तिनि अ कायसा अब हजन बजन जे खायमानि आबनो बिसिंतै जों तैबो जों हामना लायनाय जों तैबो थानसा मारि फैलायनाय तै जों खरकसा जों रेसपेक्ट लायनाय तिनि अर गोबां दफा दंगो चिकन कतर दंगो जतन जों तुइदुलुइ जों मातलेनाय आबनो कायसा तिनि थानसानि मारि हामजाबोनो मारि बोरैबा आं तिनि बेलायखौ दंथका आं गोबां बरक मालायखा जेदाका आं 20 बोसोर सिगां मालाया 10 बोसोर सिगां मालाया आबार नां तिनि मालायखा बोरैबा बेलायखौ तिनि कायसा दिन बेलाय गाहाम तिनि बागै जों जतनो दफा जों थानसाखै दंलायनाय जों हामलाय दंलायनाय जों चेरि दंलायनाय जों खरसा जों हामलाय दंलायनाय अबनो तिनि नाहरमान अबनो हजन बदन बिसोरतै अबनो तिनि उद्देश्य लक्ष्य जों तिनि दफानो तुइदुलनाय तिनि बबागारनि बिसिंतै आं खागागो जों अब सम्भव बुंनाय तिनि बिसि थानसांनायनि बागै तैबो जों तिनि दफा राग नायनि बागै अबनो कायसा लाब दफानि बररक फायनाय दं बरक दैकांनि दं कमिटाबो प्रब्लेम दं नरक नायकलना खायदि आं नरनो हायनो हाय कयनाय नरक प्लिज अजागबो सिनि हदा करारक बाक्सा सुबिमाय आंनि दंखा आबो कचार माजारो माहाय अंखा किन्तु फियाबा जों ताबो तरक वानसोइ दंगो तिनि गोबां बुद्धिजीबि गोबां इन्टेलेक्चुअल ग्रुप जों सालाय दंगो जों आइसा दफानो मांनाय आइसा बुमुं मांनाय जोंनो डिवाइड एन्ड रुल फाइ दंगो आबनो बागै जों तरक जों वानसोइ दंगो जों बेखौन्ते जों तिनि दफा रागानो जों थानसांनो आं खागाव जोंनो केबो पाइग्लाक आबनो बागै आं खागाव तिनि पान्दानि बिसिंतै अबर तिनि साग्लाय मंनाय नाहर मंनाय जों फाइनाय साल फाइनाय थिनांगो जों जत थानसा तिनि कमन आइडेन्टिटी नामबो तैबो जों कसाय दंगो आबो उंनाय जों ताबो ततनो मोटामोटी जों नुखा जे बबागारा फाइमिनि परेगो जों ताबो तिप्रासा हनि जो सालायखा केबो बरक होया देबरम होया जमायत होया कल होया ताबो जों तिप्रासा हनै ततनो परिचयना मुसुगु
abo tui bising tini wan sogi tongo ang khagago ekmatro obo সম্ভব নাই tini joto dofa tini okrarok thansa khlaigai जों ukokno ma sanai जों tini identity जों kaisana mangnai kebo riang ya kebo jomate ya kebo deboroma ya kebo rubuni ya जों jotono ti prasa hanai जों kaisa tini common identity जों ma khlainai abo nang wan sogu Sir, bisingo mana panda ini sabo luas sih kan. Tapi cuma bisi belum nunggu tunggu je, panda nunggu tunggu nih. Tapi kono NGO kono সংস্থা দেখাই tunggu kono. अब तो जोंनि महाराष्ट्र ने बनि उद्योग खायजागौ बनि चेष्टा खालामो जों तिब्रासा हरा काउन्सिल गाहे जों बर' खालाय दङ अब जत दफा दैनि खायसे काउन्सिल तिब्रासा दफा काउन्सिल गाहे दङ आबारनो अमो खालाय दङ आं खोनागौ हजम बजन माने तामो माने अब तो जों चालायमानि पान्दासि अब जों खोनाका जे आगे सिटिगो आगे रगो भाइनो जोंनि राजा जत अकरा रगनो तैयै बसर वाइसा पान्दा खालायो चालायमा पान्दा अब बेसेबां मासिं कालो खायजागौ आं जे खोनामानि इताबो दिनै नभेम्बर डिसेम्बराव हायदाव खायजागौ आबो किनु जों आबोनो तैनो बायनो अब आजा खायजाखोना आं खागागौ आं आगे बोखनाय दङ जे जोंनि बबाग्रा आगे जोंनि ब जत कमिउनिटि तैयो कमिउनिटि हेड अकरानो तैयो बगायसा जामुं पान्दा खालायो Oke, panda ki kono osamata ero bai kerengsa bai tong kono lupani sing bisi belum osamata ni sanai abo dek ang do dek to fix hasomai ya kintu ko osamata matai ni o bisingono o seasonal khaijang ang khnau ambai